दैदेनगिरिया जोंना मालाबा गोरोन्थि मावनो हागौ नाथाय रायजो राजाया मालाबाबो गोरोन्थि मावाखै अराय सम जों लिंदों रायजो राजाखौ मोनदों दिनैबो लोब जोंना बेयाव रायजो राजाया दिनै फैदों रोजा गाबोनबो फैबावगोन बिथांमोना बानाय नङा नाथाय लिडारफ्रा मालाबा जोंना गोरोन्थि मावो आरो लिडारफ्रा जेब्ला गोरोन्थि मावो गाज्रि लामा दिन्थियो जोंखौ जुदि मोजां मार्गदर्शन होनो हायाबा रायजो राजाया मालाबा खुद्रियो दा बेखायनो जों रायजो राजाखौ दुसिनो हाया जों रायजो राजाया बयजोंबो दङ बे बिएलटि जोंबो दङमोन बे एनडिपि जोंबो दङ बे एबसु जोंबो थायो आबोबजोंबो थायो बेयो इउपिपिअ जोंबो थायो बेयो हारिमु आफादजोंबो थायो बेयो बयजोंबो रायजो राजा थायो नाथाय जों लिडारफ्रा मालाबा गोरोन्थि मावनायनि थाखाय रायजो राजाया गोनो गोथो जायो सोरजों थांनो सोरनिया थार सोरनिया मिसा सोरनिया हसा सोरनिया अयनाय जों बेखौ बिजिरनो हायै जायो मालाबा आन्दायो रायजो राजाया दा बेखायनो आं खावलायदों जोंनि लिडार गोष्ठिखौबो आं खावलायदों जोंबो थिग जानांगोन दिनै जों लिडार गोष्ठिया जुदि थिग जायोब्ला होमबा जोंनि समाजखौ जों जेरै लुबैदों जों बिदिनो दैदेनलांनो हागोन आं बेखिनि बाथ्राखौल' बुंबाय उननि समाव नोंथांमोना मोजाङै बाथ्राफोरखौ बिजिरनानै नायदो राजनितिनि जे सम बे समा फैयो दा जोंहा नै एसेम्बलि इलेक्सन फैसिगोन नैबे समाव जोंनिया एसेल' मानसि बेयावनो बायफ्लेजोबनो नागिरो आं दाखालि सराइदेवआव थांदों भटारानो 450 मानसि आं खोनादों बिनोद बसुमतारीनिफ्राय दा केन्डिडेटआनो जोंनि काउन्सिलाव केन्डिडेट जानो थाखाय 7 ना 6 जना रेडि जाखाबायनो মই কৈ আইছো তাৰ কাৰণে চৰাইদেউত ইমান কম সংখ্যাৰ মানুহ তাতে মানে ভোটাৰ আছে কিমান 4,500 আৰু তেখেতসকলৰ মাজত এতিয়া লিডাৰক লৈ মানে তেখেতসকলৰ মাজত খোৱা কামৰা আৰম্ভ হলেই এনেকুৱা হলে নহব ইমান যদি সৰু ভাগত যদি আমি বিভক্ত হৈ থাকো আমাক কোনেও ভয় নাখাব এই ইহঁতে নিজৰ মাজতে ঠিক নাই গতিকে কোনে কেৰেপ কৰে কোনে পাত্তা দিয়ে সেই অৱস্থা হ'ব दा बेखायनो जोङो एसेल'खा जोङो आरो बेखौ जोङो बायदिसिना बाथ्रा साननानै गुबुन लामाजों थाबायनानै बायफ्लेजोबोबा जोंखौ सिगिनो थाखाय जोंखौ नासयनो थाखाय जोंखौ थगायनो थाखाय गुबुन हारिया अराय सम नेगासिनो दङ बेखौ खाबु लागासिनो दङ दा बेखायनो बे बाथ्राखौ जों बयबो बुजिनांगोन आं बेखौल' खावलायबाय